थाव होबाय लंफुकचुखौ मारै खालामो बिथांमोना दिनै नायनो हागोन सामब्राम गुफुर होबाय बिथाङा थावआव एवबाय सामब्राम गुफुरखौ एसे गोजा जाजासिम एवनांगौ आरो हालदै हाइजें होबाय बिथाङा लोगोसे बानलु होबावबाय बेखौ एसे खामजासे एवनांगौ ने बेसाखौ नै कफि होबाय खेबनाङा बस खोनाब्रा दाउदै होबाय होनदोंब्रा दै होबाय एबार दाउनि दैखौ दाउनि दै होबाय बेयाव दाउखौ रुनानै दैखौ होबाय संख्रि चिल्ली सस ब्लैक पेपर पाउडर चिल्ली ससा बांसिन होनांगौ चिल्ली ससखौ एसे बांसिनै होनांगौ बिनि उनाव दाउ हरबाय बिनि उनाव फिसा फिसा हानांगौ दाउखौ फिसा फिसा जिरनांगौ दाउआ रुखानाय जानांगोन जुखामनि गुन्दै जुखामखौ दैजों लगायबाय गोदौगासिनो दङ गुल्लुब गुल्लुबनो कर्नफ्लावारखौ होबाय एबार सोमावनांगौ एसे हाल्का हाल्कानो लासै लासै सोमावनांगौ कर्नफ्लावार होनायनि उनाव एरनांगौ बेयाव खाबैसे होगोन बे खाबसे बेनि उनाव दाउदै होबाय दाउ दं अमा दं अमा 90 दाउ 80 दाउदै 70 बोला ini bila mati sup lontong mau celah saya boleh kune semua lah mana itu saya tahu Sebenarnya 70 siap dunia sup daun ini sup Bapak Pak ini sudah berapa dah ini semua ada